बे समाव रादाबखौ फरायदों आं बर्निला नार्जारि। माइनाव आफाद दुलाराय बाथौ गौथुम ब्रैथि सावराय जथुमा खुंफुंनायनि लाहार फाहार। बाक्सा जिल्लानि बरबारि बाथौ थानसालि बरबारियाव दिसेम्बर दाननि 4 आरो 5 खालारखालि साननैनि हाबाफारि लानानै माइनाव आफाद दुलाराय बाथौ गौथुमा ब्रैथि सावराय जथुमा खुंफुंनो थाखाय थाद'नाय गैयै लाहार फाहार खालामगासिनो दं। खुंफुं आफादनि नेहाथारि देवाराम सोरगियारि बिथाङा फोरमायनाय बायदिब्ला बे सावराय जथुमायाव आसाम हादोरनि गं 30 जिल्लानि बाथौआरि सुबुंफोरा बाहागो लाफैनायजों लोगोसे गुबुन गुबुन हादोरसा फारियै अरुणाचल, मेघालय, दिल्ली आरो सोनाब बंगनि बाथौ सिबियारिफोराबो बाहागो लाफैगोन। लोगोसे नेपाल हादोरनि बाथौआरि बर' सुबुंफोराबो बाहागो लाफैगोन होननानै फोरमायथिदों। सामलाय आयदा सुबुंफोरखौ बे जथुमायाव बाहागो लाफैनो खावलायहरदों। खुलुमबाय। गिबियावनो आं बड'लेण्ड ग्रुपनि रादाब बिथिंखौ आङो बरायग्रोनाय जाबाय। बेवहाय मा हाबाफारि लानाय जादों? बे हाबाफारिया जादों जोंनि दुलाराय बाथौ गौथुम माइनाव आफादनि ब्रैथि सावरायमेल। बे ब्रैथि सावरायमेला जोंनि बरबरि बियाब बाक्सा जिल्ला बरबरि बियाबनि बानजायनायाव बेयो जागोन। फैगौ 4 आरो 5 डिसेम्बर खालि साननैनि हाबाफारि लानानै। नोंथांमोननि बे जथुम्मायाव बबे बबे जायगानिफ्राय सुबुंफोर फैनानै बाहागो लाफैगोन? बेवहाय जोंनि आसामनि मोन 33 जिल्ला आरो लोगोसे जोंनि साखाथियाव थानाय अरुणाचल प्रदेश आरो थिग बेबायदिनो मेघालय आरो सोनाब बेंगल आरो जों मिथिनायाव नेपालनि मोनसे हानजायाबो फैगोन होननानै जोंनो मिरु गौथुम बाथौ आफादा जोंनो खौरां होदों। माने गोबां सुबुं बा गोबां थान्दै बिथांमोना बे जथुम्मायाव बे सावरायमेलाव बाहागो लाफैगोन। नोंथांमोननि बे जथुम्मायाव मा मा हाबाफारि लानाय जादों? बे जथुम्मायाव हाबाफारिया जाहैबाय 5 खालार खालि 2:30 रिंगायाव मिरु गौथुमनि बेवहाय मोनसे थान्दै जथुम जागोन आरो बेनि उनाव हराव मोनाबिलियाव बेहायबो मोनसे थान्दै जथुम जागोन आरो बिनि अखानायै गेवलां सावराय जथुम। बे सावराय जथुमाव जोङो जोंनि आसाम बिधान सभानि मन्त्रि मुस्रि इउजि ब्रह्म बिथांखौ गाहाय आलासि हिसाबै जोङो हांख्रायनाय जादों। आरो थिग बेबायदिनो ओनसोलनि MLA आरो MCLA आरो थिग बेबायदिनो EM बिथांमोनखौ जोङो 4 खालार खालि जोंनि बेखेवनाय हाबाफारि जेरै गेट आरो थान्दै नब्लां जामुंसालि आरो थिग बेबायदिनो थान्दै बादा बेफोरखौ बेखेवनायनि हाबाफारिखौ लादों। नायगिरि सुबुंफोरखौ नोंथाङा मा खावलायनो सानो? नायगिरि सुबुंफोरखौ आं बे रादाबनि जोहै आं बेखौनो खावलायनो लुगैयो जे गासैबो जाहाथे बे माइनाव आफादनि जोंनि बे बाक्सायाव बेनो गिबि। बेनिखायनो गासै जोंनि बाक्सा जिल्लानि गासै रायजो राजा बे रायजो राजाफोरखौ आङो लैहोर लैहोर फैनानै बाहागो लाफैनो थाखाय आङो गुरैयै खावलायहरनाय जाबाय। गेवलां अर्गेनिक इन्टिग्रेटेड फार्मिं एन्ड रिसार्च सेन्टार प्राइभेट लिमिटेड। बेयाव रासायनारि हासार बाहायालासे मिथिंगायारि हासारल' बाहायनानै मैगं थाइगंफोर दिहुननाय जायो। जेरै आलु, लाव, फान्थाव, जोगोनार, कफि, सबायबिमा, थाइबें आरो गोथां मैगं, लाइ, लाफा, मुला, दुन्दिया बायदि गासै बोथोरनि अर्गेनिक मैगं थाइगंखौ मोननो हायो। बे अर्गेनिक मैगं थाइगंखौ क'क्राझार नोगोरनि सुबुंफोरा खदमथलायाव थानाय गलापी टेन्ट हाउसनि साखाथिनिफ्राय मोननो हागोन। नोंथांमोना बिगोमाजों फोनांजाब लानो थाखाय 8638399746 जानबुं नाम्बाराव कल खालामनो हागोन।